Sri Ram, Jai Sri Ram. Nay बेखिनि सारियालि दे जों गिनानै माने एकदम स्कुटिखौ माबायावसो गारबोखाबाय टाउनाव ओमफ्राय थाबायना थांबाय थादों जों दा साबास बेटा जों ओइ सासे ओमफ्राय नै सासे ओमफ्राय सिनायखायो लोगोफोर बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय तो गाइस आज के वीडियो है क्या है आज के वीडियो हम अभी हनुमान मंदिर में हाँ ब्लॉग बना रही हूँ हनुमान मंदिर में अभी पैदल जा रही हूँ तो फिर आप लोग वीडियो के एंडिंग देखिए नामा हनो रेजरी लांगो लुंगो सुनसुए ये हमारी कॉलेज थी खैराबारी कॉलेज यही पढ़ती थी मैं डिग्री बस 22 में खत्म हुआ मेरी डिग्री ये रहा खैराबारी कॉलेज बिल्डिंग जासिगोन सन बिल्डिं क्या बोला तूने की बोली कोई हाँ मानसि जादों बहुत मानसि जादों Jai Sri Ram. Bunga mai. Jai Sri Ram. Jai Sri Ram. Ada. Om Swaha. Ya kamar mati Tuhan samitan Dewi Om Swaha. Tribadu bagaimana masa sana nasani Abi Swaha. Tribadu bagaimana masa nasani Abi Swaha. Dakurukan kota singkat timur pada ucete Om Swaha. एक बात प्रथमतन देवी ओम स्वाहा जय श्री राम ओम रामचंद्राय स्वाहा मंगलवती मंगलारि धव सुदशरथ रवि हरि ओम स्वाहा मंगल
guys, जों मोनफैबाय आदैमोननियावहाय जों माने हनुमान मन्दिरावहाय आलारि बाथि सावखांनानैहा थ' बयनिसिमबो जे श्रीराम मानो होनोब्ला दिनै अयोध्यायावहाय राम मन्दिर गायसनगोन नालाय स' बेनि थाखायनो आलारि बाथि सावगोन आरोना पुरा भारतबर्षआव बेवहाय आरोना थ' मोना माने इभिनिं टाइमाव आलारि बाथि सावनो होदों नालाय थ' बेनि थाखायनो थियारि खालामदों आरोना जोंहा बेवहाय आदैमोननियावहाय आं आदैमोननियावहाय दंफैयो आरोना स' ओमफ्राय नैबेयो दहयो माने मन्दिराव फोननाय बे दागा सुवाखैमोन आङो थ' फिर आलारि बाथि सावहैनोसै नै बिथिंजाय थियारि खालामगासिनो नै वाव नै लाइट थाबा माबाखौ फोजोंबा जों मोजां नुगोन वाव बरायानो दे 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 इयाव बराया फोजोंना होबाथाय मोजां बराया फ्रि मोनदों रा ने नैखौ दा माबाफोरखौ फोजोंना होजोबबा मोजां नुगोन आरो दे आं थुवाखैना दे मोजां नांदो जासो बरायानो आइफोरावबो थि गेजेराव होबा हामगौमोन बराया नांगौमोन ने आइ आलारि बाथियाव जासिगोन दे अबेयाव मोजां जाबायना दे फोजोंना होदो बरायानो Sanda. Hanuman. Upar. Oh, light ada le. Light. Kusina. Terus nanggung. Terus nanggung. Ay, kung nalari siya.哎呦我的妈！Ay, itingbo ho berana, lila dizri. Ay, itingbo ni ting. Ay, gozang bay. Desa ni fry, building sa ni fry. Pura bang tadi. Swrjila Ramchiary. Oh deh, oh senang kok. Oh deh. Oh gimana men? Senang nanya nih. Bicara nanti bicara. Kulum mana nih? Jai Swrjila mana bang? Zona ay jing apa? Mana kaya nama? Mati kan tadi kasih. Dah. Doi thau đang mà bạc năng như vậy nhỉ? Nah, betul. Pray, mazang pray. Pintu ada distinction. Mazang. Ayo di mana? Gizang bibitnya ini. Porsinya mana ke? तो गाइस मेरी वीडियो को इंटिक देखने के लिए थैंक यू सो मच और फिर मिलेंगे नेक्स्ट ब्लॉग में तो फिर बाय बाय।